हेलो एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव जोङो माने दिनैहाय बरमासिम थांनो नागिरदों जोंहानि आब'नि फिसाजोनि बर्थडे दङ आरोना बे गारिजोंनो थांगोन आरोना जोङो ओंखारबाय सो नोंथांमोना इन्टारेस्टेडबा आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आसा खालाम नोंथांमोना जोबोद नायलांगोन होननानै आं बेनिफ्रायनो भिडिअखौ स्टार्ट खालामखाबाय अब्ला आङो गारियाव गाखोनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो दायो गारि सिङाव गाखोनानै लाबाय लोगोफोर आंनि फिसालाजों आंजों ओमफ्राय दायो जोङो आब'मोननिसिम थांग्रोना लानोसै आब'मोनबो थांगोन नालाय बे गारिजों जों जमा थांगोन गासिबो अब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय दिनैहाय जोबजासिम नायलांदो थौदो होमबा लोगोफोर थौफादो भिडिअ दायो जोङो माने जिहेतु बार्थडेआव थांगोन नालाय ओमफ्राय आब'मोनबो थांगोन नालाय ज'नो ओमफ्राय दायो आब'मोनाव मोनफैबाय जोङो ओमफ्राय दायो ज' थांगोन ओमफ्राय बिसिनाव हाबफैबाय ओमफ्राय दायो बिनि उनावहाय होनोसै रौना होनोसै आरो मोनसे दंबावो गारिया आरो खैला मेलानिफ्रायबो फैगोन माने जोंनि माने ओमफ्राय बाजैमोन फैबावगोन ओमफ्राय बिनानावमोन फैबावगोन गारि गंसे फैबावगोन नोंथांमोना अब्ला भिडिअ बिराद इन्टारेस्टिं जागोन बायदि मोनदों आं नोंथांमोना नायबाय था दे नायलांबाय था दायो माने आब'मोनखौ पिक खालामनो फैदों आरोना जोङो ओमफ्राय नोंथांमोनजों बेफोरखौनो एसे शेयार खालामलांसै होननानैहाय ओंखायनो फुंनिफ्रायनो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आराम्भ खालामबाय थागोन होननानै जोबजासिम नायगोन होननानै आसा थाबाय नोंथांमोनखौ नै माल थिखोग्राफ्रा हेल' होनदोब्रा हायबो होनना दे थांदो दोनहैदो बाबायाबो थांफादो जाव बाबा सासेयाबो ओंखारबाय आबै सोर आबै सानि औ मालायसो वा माथो एखे एखेसो जाबाय ओमफ्राय दख'नायालाय नायनि लोगोफोर दख'नायाबो एखे एखेसो जाबाय आसरित आरोखि ना सानैजोंहाय खिन्थु बेना येल्ल'फ्रा ना एखे कालार सेम कालार बेसर बिबारसो होननाथो बेखौ एखे जाजोबगौमोन होनबालाय मिन्थिया नालाय ना सोर मा गानगोन मा गाना बे आनै जायो जोंनि नै गाइस फाइनालि गासिबो ओंखारजोब्बाय दानिया गारि फारसे थांगासिनो दङ बयबो गारियाव गाखोनोसै लैहोर साफ्रोमबो बिथांमोना गारियाव गाखोनो थाखाय थाबायगासिनो दङ बै आंनि फिसाला नोंथांमोना बुंनो हाबाय ओमफ्राय बिसिनि आब'फोर फेमिलि गासिबो न'निफ्राय ओंखारजोब्बाय दायो जोङो गारिसिम थांगासिनो लोगोफोर नै जोङो गारियाव गासिबो गाखोनानै लाजोब्बाय थोन जिरायबाय आरोना जायगाया एकदम थोन जाबाय लामायाबो गोजान अब्ला जोङो थांबाय थाबाय गारियाव दङ गाखोखाबाय फाइनालि सफैबाय ओमफ्राय गारिनिफ्राय ओंखारबाय नै सिङाव हाबनोसै अब्ला जोब्बाय गारि गंसेया फैगासिनो दे बाबा दिदिया हेपि बार्थडे होनदो हेन्डसेक होदो हेन्डसेक हेपि बार्थडे ना हम ओरैजों हेपि बार्थडे बेलेजे हेपि बार्थडे बे अनखा दा आब' हाउ आर इउ मोजां नै बेखौनो जोङो नायनो फैदों हस्टेलाव दोनफैबाय लिसिया दैमारि दिलिसियाना सानैसा ओजों सानैसो ओंखारदोंना लाखियो आरो मामिखौ आंनि गस्लाखौ गान मामिखौ लाखियोसो लाखिगोन आं नोंखौ मानो ओरैनो आं मिथिया आं लाखिखागोन मोनोनो थानो मोनो थालाङो मोनो लाखिखागोन आं नोंखौ थायानो मामिया दिनै थाखिखानांगौबा
थ' दाबो सफैयासैसैलाय बोरो खिगालाय दिदिया केक नायनोसै नो बाबा दायो गारिनिफ्राय माल पत्र जाग्रा मुवा बायदिसिना लाबोनायखौ हानगासिनो ओमफ्राय बेदर ना लाबोजोबदों नालाय ओमफ्राय गासैखौबो गारिनिफ्राय हाननानै रोगागासिनो जोङो लोगोफोर अब्ला नोंथांमोना जोंनि बार्थडे सेलिब्रेशनावहाय थाफादो बे नानिखौ विश खालामनायावहाय थाफादो आरो ना फैबाय मोना लिटिल पनी This is for you my baby नोंबा मोजां मोनगोन ना मोना माया but I like it very much for you माया नायदो दा खेवनानैहाय दे लाजोबनोसै दा हरदो आनै आं बैखौ लानोसै गारिनिफ्राय मा जिनिस लाबोदों लटर पटर जाग्रा जुग्रा बेफोरखौ हानजोब्बाय जोङो ओमफ्राय दायो बे नानिनिनो गथ' फिसानि एक्चुअलि बे नानिखौ माने जोङो माने बरमायावसो दोनफैबाय नालाय ओमफ्राय स्कुल चेन्ज जाबाय बेना ओमफ्राय बरमायावहाय बियो बेंगेज माने बेहाय थायो मेन हस्टेलाव थाया ओमफ्राय दायो जोङो बेखौनो बार्थडेमोन नालाय ओमफ्राय बेनिनो बार्थडेनि सेलिब्रेशन खालामनो जोङो बयबो ज' फैदों आरोना ओमफ्राय दा बेखौनो नोंथांमोनजों सेयार खालामगासिनो दङ आरो माखासे मानसि दंबावो नोंथांमोना नायनो हागोन बिसोरो माने गारि बेक खालाम गासैबो फैजोब्बाय बेनिखायनो बाजै जोंनि देरसिन बाजै ओमफ्राय नैबे आबै जोंनि न' खाथिनि आबै बिना बाजै मनिका नाम बुंलायनांगौ आरो सफैजोब्बाय जोङो दायो हेलौ नै बेनो नानिनि थाग्राया हस्टेला बेनो बिदि थायो आरोना दख'नाया मानो दिदि आं गिबायसो आंबो नैखौ मिथियाखैना नै रुमबाव हेल' होनहरदो बा बयबो हेल' लोगोफोर होनदो हेल' होनदो बाजै आबै होनना हरदो बा एसे गारि गाखोबोनानै खैला मैला टु बरमा गारि गाखोनो हाथारा इसोरो लोगोफोर गारि गाखोबानो बोरैबा जाजोबो जाहैदों नै नार्जारिया जोंनि दख'नाखौ नुदों लोगोफोर सेम जाबाय नै उइदाउट कन्टेक्ट फैबायना मा गानगोन मा मागोन मानसिफ्रा सोंलायलायो जोंना सोंलायलायासै सेम जाजोब्बाय गस्लासो गानबोनायमोन आं ओमफ्राय मोदोम फुंनानैहाय जि माबा जादों गस्लाफ्रा थोआ जादों ओमफ्राय दनाव लास्टआव दख'नाखौनो गाननांबाय ओरै सासे जिरायनानै दङ हनै माबायदि मोनखो लोगो हस्टेला प्रिंस रेडी हो गया बढ़िया लग रहा है सानी एक बार यो जरा आना यो जरा बर्थडे प्रिंसेस नै बेनो लोगोफोर बिनिनो बर्थडे सेलिब्रेशन खालामनो फैदों आरोना दिनैहाय बर्थडे एक्चुअलि मैयानोमोन ना मैयानोमोन ओमफ्राय मैयाथ' फैनो हायाखिसै ओमफ्राय दिनैसो फैबाय आरो जों लाहरदो फिलाखौ देरानो फट' खेबदो जोंखौ एसे फट' सट' लाबाय लोगोफोर नैबेनो आब'आ आब'नि फिसाजो बियो ओमफ्राय बे ग्रिन कालार गाननायानो फिसाजो आंनिबो फिसाजो Shan, Nimbo, Later you will talk. Sindri. फिसा लाबाय भिडिअ फिसा फट' लाबाय फिसा जोङो केक हानायनि सिगां ओरैनो
टाइम पास खालामबाय नै लामायाव ओंखारनानै बेहायनो फट' जयै लालाबायबाय जोङो थारमाने केकखौ दाबो हाथ'वाखै नालाय रेडि खालामगासिनो दङ अलमस्ट रेडि जाजोब्बाय ओमफ्राय हानोसै आरोना ओमफ्राय दसेखिनि जोङो फट' लानोसै होननानै फट' लालायलायबाय आरोना बेहायनो ओमफ्राय जोंनि दख'नाया कइन्सिडेन्स दे लोगोफोर एकदम सिमिलार जाबाय आरोना नैबे जोंहानि बाजै केकखौ हासिगोन जों माने रेडि खालामखांजोब्बाय अब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो सासे आब'आबो सफैबावबाय ओरैनो फैदों नै जोंहानि प्रिन्सेसनि बार्थडे केकआ पार्पल कालार बिराद सुन्दर आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बेनो गाइसफोर बार्थडे प्रिन्सेसनि फादारा माने जोंहानि गुमैया आरोना बेनो फाइनालि केक हानायनि सेरेमनिया जानोसै लोगोफोर गासिबो गथ'फ्रा हेपि जाजोब्बाय आरो दे माया उल्था जानो रेडि 1 2 3 Happy birthday to you Happy birthday to you Happy birthday dear Sanisha Happy birthday to you May God bless you May God bless you dear Sanisha Happy birthday to you बिमादैफोरखौ दौगासिनो दङ मामियालाय मामिया बेखौनो गावनो बुरजा केक जादों नोङो गोथाव लावथिजोंसो जाबाय मेंनानै मानसिफ्रा दुमफाव दुमसि जिरायजोब्बाय नै दुमफाव दुमसि माला ओंखाम मोनजागोन माला बेदर मोनजागोन लोगो माला मोनजाबावगोन सानदों बेलुना बिरखाबाय थायोलै बाबा कोई बात नहीं होनदो लोगो हस्टेलाव थानोसै होनदोंना मानो गरमा हाला आङो खालामलांखानोसै नामा गालांदो आंखौ आं इयावनो थालांसै जाय फारा फारा गुद्रुमा हालासोलाय नोङो ओंखाम जाखांनानै लोगोफोर ओमफ्राय थालांमानाय रायलायना हालाङासै आं जिरायनानै रायलायगासिनो दङ दा बेदरा लाबोफाखा होननायसो जानोसै जियाव बे खैला मैलानि उनावहाय बेदर मोनजायाबा दाफैखा मा बिदर बेलाय मारै होनदोंमोनलाय मा बिदरल' फायसानाव होनदोंमोनलाय खैला मैला मा होनो बे खैला मैलायाव बिदि नामानो गैया ने आबै फाइनालि जाखां माखां जोङो थांनोसै नै बे आनैया थांसिगोन बाय बाय थालांसिगोन ज' फैदोंमोन बे थालांसिगोन ओमफ्राय जों थांनोसै गय जानानै नायजाना मानसिया दाबथार बाय बाय मोजां फरायदो बाय बाय